डियार नाब्ला सारमोन YouTube चेनेल बिथां अफ्रि दैमारि YouTube चेनेलावहाय दिनै फैलाया गाज्रि मोननानै जेबो लाब गैया आंनि सोमोन्दै बुंनाय भिडिअ नुनो मोनदों फैला borgoyary कमेडियान खालामो होननानै जों मिथिगौ मोनसे पस्ट खालामदों जों ड्राग्सनि एगेन्स्टआव ओंखारनायखाय आरो मोननैसो खोथाखौबो लिरबावदों टेस्ट लानाय सोरबाया दिनै ड्राग्स जानानै मोजां टेस्टबो मोननो हागौ खिन्थु बिथांनि बुंनाया मा साइसआव जादों आं बेखौ बुजि थाङा दा बिनि फिननायखौ गोसो गैयाब्लाबो सानैसो लोगोफ्रा फिननायखौ बुंबाय थानायखाय बे भिडिअनि गेजेरजों फिननाय होनो ओंखारबाय आं मोनसे जायगायाव दोम गसंना थानो हागोन ना हाया बिनिबो थिग गैया मालाबा एखनब्ला बियो पलिटिशियान एखनब्ला बियो मालाबा कालचार जगतनि बायदिसिना बिबानबो दङदां नोंथाङा ओंखारग्रो ड्राग्सनि एगेन्स्टआव एन्टि ससियेलनि खोथा बुङो नोंथांमोना बिथां अफ्रि दैमारिया गावनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों बुंदों आंखौ आंनि जितु मोनसे फेसबुक पस्ट होनाय ओंखारनो हाया ओरैनो लिरनानै ओरैनो टिभि चेनेल माबा माबि पर्टेलफोराव गिदिर गिदिर दामबा जानाय नङा ओंखार प्रेक्टिकेल खालाम अनलि थिउरिल' लानानै जेबो लाब गैया दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय बिनि एगेन्स्टआव मानो बाथ्राखौ बुङाखै बुं मानो ओंखाराखै नोंसोर बायदियानोथ' ओंखारनांगौ ना दिनैहाय गुबुन हारिजों हाबा जाहैदों बेफोरनि एगेन्स्टआव मानो बाथ्रा बुङाखै बेफोरबो एन्टि ससियेल एनडिफोरा आथिखालाव जि एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ लानानै खामानि मावबाय थानाय बिथांमोनखौ साबायखर बावनानै मोजां मोननानै बे पस्टखौ होदोंमोन निश्चय लोगो नोंथांमोन आरो माखासे रायजो राजाफ्रा बे पस्टखौ नुनो मोनदों बा दुखु मोननानै लाब गैया आं ओंखायनो जोबथारनायाव आदा फैलाखौ आं खुलुमहरनो लुबैयो नाथाय बिथां अफ्रि दैमारिनि जितु पस्ट होफिनबाय आंनि एगेन्स्टआव बेखौ नुनानै आं आरो एसे गोनो गोथोआव गोलैदों दा बिथाङा बुंदों दा बिथांमोननि खामानिखौ लानानै बिथांमोना ड्राग्सनि हेंथायै खामानि मावबाय दं गुबुन गुबुन एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि हेंथायै खामानि मावबाय दं फैलायालायनो बेखौ नुनानै गाज्रि मोनदों मेगन सादों बिथाङा बेबायदि खोथा बुंदों दा जियानो जा दा अफ्रि दैमारि बिथांखौ आङो लोगो मोनफेराखै सोर मा इनफरमेसन होदों सोर मा निउस लाबोदों सोर बबेखौ मा खोथा बुंदों आंबो नायो बर' हारिखौ मोजां मोनग्राफोरनि गेजेराव बिथाङाबो सासे आरो बिनि अनगायैबो जिहेतु बिथाङा सासे एनडिएफबि बे हिसाबै एनडिएफफोरा आथिखालाव मा मा जेंनायाव गोलैनानै दं बिसोर मा अबस्थायाव दङ दा बेफोरखौ बिथाङा गावनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों फोरमायनानै होयो दा बिथांनि बेफोर भिडिअफोरखौ आं नायो जों जाबाय एनडिएफबिजोंनो देरनाय मानोना एनडिएफबिया जेब्ला जोनोम जाजेनदोंमोन बे समनिफ्रायनो एनडिएफबिया जोंनि जायगायाव थायो जोंनि जायगाया जाहैबाय बेनो बेदबारि थाइजौगुरि राङिदारा लन्थिबारि सिमलिगुरि माजरमाखा सलसलि बेनो जोंनि जायगा डियार नाब्ला सारमोन बेनिफ्राय फ्रेस मुसाहारि दा जे MCLA BPFनि बेथ' आंनि असे बिबोनां जाहैबाय जोंहा बिनानावखौ लांदों दा अफ्रि दैमारि बिथाङा जे आंखौ बुंबाय जे एनडिएफबिफ्रा दिनै ड्राग्सनि हेंथायै जिखिनि बेबस्था लाबाय दं खामानि मावबाय दं जे बेखौ फैलाया मोजां मोनाखै फैलाया गाज्रि मोननानै गावसोरखौ बुंबाय दङ दा खोथाया जाबाय आं मा लिरदों बिथाङा मा बुजिदों निश्चय रायजो राजाफ्राबो नुदों आं मा लिरदों आरो बिथाङा मा बुजिखो आं साननानै मोनाखै जोबथारनायाव मोनसे आं लिरदों जे आंनिफ्राय नोंथांमोननि आरो थांखि नोजोराव 100% मदद दं थारमाने बिथाङा बेखौ ओरैजाय फरायबाय नामा जे आंनिफ्राय फैलानिफ्राय नोंथांमोननि थांखि आरो नोजोराव 100% मदद गैया होननानै फरायदों नामा बिथाङा आरो गोजौआव दंबावो आथिखालाव बारग' एनडिएफबिनि दावहारु जोहोलावफ्रा समाजारि हेंथानि खामानि जिखिनि खामानि मावबाय दं बियो बरायजाथाव आरो बाख्नायथाव दा बेखौबो बिथाङा आरो उल्था फरायबाय नामा खामानिया बरायजाथाव जायाखै आरो बाख्नायथाव जायाखै होननानै दा बेफोरखौ नुनानै आङो माने माबा मोनदों आरोखि मा हिसाबै बिथाङा गावसोरनि एगेन्स्टआव खोथा बुंनाय बायदि मोनखो दा आं बेवहाय लिरदों जे जिखिनि ससियेल बा एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर सिखाव खावनायनिफ्राय लानानै ड्राग्स जानायनिफ्राय लानानै जिनाहारि जानायनिफ्राय लानानै
बिनि अनगायैबो जोंनियाव मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिस दंबावो जायफोरानोखि ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि पिक्चार गाज्रि भिडिअफोर शेयार खालामो बिसोरखौबो एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव नि फारियाव लाबोनानै जोङो बिसोरनि सायावबो राहा लानो हाया नामा दा बिसोरनि सायावबो राहा लानांगौ होननानै आं बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों दा सिखाव खावनाय सोरबा देहा फालांगि खालामनाय ड्राग्स फाननायफ्रा गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय मावदों आं बे खोथाखौबो बुंदों बिसोरथ' गावसोरनि बेक्तिगत मुलाम्फानि थाखाय खामानिखौ मावबाय सोरबा ड्राग्स जाबाय ड्राग्स जादों माने आं होनदों ड्राग्स जाग्राया गोथाव मोनदों माबा मोनसे जानानै थारमाने बे जानानै माबा मोनसे मुलाम्फा जानाय बायदि मोनदों ओंखायनो बिसोरथ' जाबाय सिखाव खावग्रायाबो मुलाम्फा जानायखाय सिखाव खावबाय गुबुन गुबुन ससियेल एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्रा गावबागाव मुलाम्फानि थाखाय बिसोरथ' मावबाय नाथाय गाज्रि भिडिअ गाज्रि पिक्चार जे शेयार खालामबाय बिसोरहा बेक्तिगत माल लाब दङ बिसोरथ' जेबो लाब गैया लाब गैयाब्लाबो जे बिथांमोना बे गाज्रि भिडिअ गाज्रि पिक्चारखौ होनानै समाजाव जे गुबुंले बार होबाय ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामबाय जोंनि लाइमोनफोरखौ धंस खालामबाय दा बेखायनो बिसोरखौबो समाजारि बेरेखानि फारियाव दोननानै बिसोरनि हेंथायैबो राहा लानांगौ होननानै आं बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों दा बे बेलायाव बिथाङा बबे लाइनखौ बबे सिरिखौ जे गावसोरनि मावनायनि हेंथायै बुंनाय नुखो आं बेखौ बुजिनानै मोनाखै दा बिथाङा प्रेक्टिकेलनि खोथा बुंदों बिथाङा आंखौ बुंदों जे ससियेल मिडियायावल' बुंबाय थानानै मा जानो नोंथांमोना मा मावदों प्रेक्टिकेलि नोंथांमोना मा मावफेरदों दा प्रेक्टिकेलनि खोथा बुङोब्ला बिथाङा बबे समनिफ्राय बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि हेंथायै खामानि मावनो आवगायदों आं बेखौ मिथिया मावदों मोजां जादों आं दाखालिबो बुंदों बिथांमोननो साबायखर बावदों वेलकाम खालामदों किन्तु आङो जेब्लानिफ्राय एजुकेशन लाइनाव नांथाबनानै थाबाय 2003 निफ्राय दिनैनिफ्राय बे 20 बोसोरनिफ्राय एजुकेशनजों लोगोसेनो आं बे टिचाराव इनभल्व जानाय फोरोंगिरि जानायनि उनावनो जोंनि बे ओनसोलनि खना खनला गामि खना खनला ओनसोलफ्राव आरो बिनि अनगायैबो आथिखालहालागै बिटिसिनि आरो बिटिसिनि बायजो जेसेबां बर' एरियाफोर दङ बेफोर जायगायाव आङो एजुकेशननि सायावनो खोथा बुंबोदों आरो बे ड्राग्सनि सायावनो लाइमोनफोरनो एवारनेस होबोदों फारियाव दोननानै बिसोरनि हेंथायैबो राहा लानांगौ होननानै आं नोंथांमोनखौ रिक्वेस्टसो खालामदों आरो नोंथांमोननि मावनायखौ आङो बाख्नायदों बरायदों आरो आंनिफ्राय 100% मदद दं होननानैसो आं बुंदों दा बबे लाइनाव नोंथाङा नुखो आं दहायनो बुंनाया नोंथाङा जुदि बेखौ उल्था फरायोबा आंहा 100% मदद दं होननायखौ आंहा 100% मदद गैया होनना जुदि फरायदोंबा बरायथाव जादों बाख्नायथाव जादों होननायखौ बरायथाव जायाखै बाख्नायथाव जायाखै होननानै जुदि नोंथाङा उल्थायै फरायदोंबा आं मा बुंनो दा बेनो आं गोबां खोथा बुंनांगौ दं होननानै सानाखै गतिके नोंथाङा जोबनायाव बेनोल' आंनि खावलायनाय नोंथाङा जि माने रं कनसेप्ट नेगेटिभ माबाखौ लानानै नोंथाङा बे आंनि लिरनायखौ एनालाइज खालामबाय बे नोंनिया रं जादों खेबसे मोजाङै फरायनानै नायबाव खेबसे मोजाङै सिन्था खालामनानै नायबाव हयथ' नोंथाङा बुजिनानै मोनगोन